भारत हादराव USA एबा आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो बिथांनि आंगो बिसिया दावबायफैयो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया ट्राम्प आरो बिथांनि बिसिखौ एयारपर्टनिफ्राय बरायनानै लाबोयो। लोगोसे नरेन्द्र मदि आरो ट्राम्पआ गुजरातनि आहमेदाबाद मटेरा स्टेडियामनि सुबुं गौमायाव थांनानै बिबुंथि लाखिहैयो। डनाल्ड ट्राम्प बिथाङा गावनि बिबुंथि लाखिनायनि सिगां हिन्दी रावजों नमस्ते बुंनानै बयजोंबो रायदावहरो। लोगोसे डनाल्ड ट्राम्पआ भारत हादरखौ बाख्नायनाय रावजों भारतनि जानानै इसोरनाव बोर बियो। बेजों लोगोसे भारत हादरा बुहुमाव गोहोगोरा महरै दावगाबोनो हमबाय होननानैबो बिथाङा बुङो आरो भारत आमेरिकानि सोमोन्दोआ अराय फोथायजाथाव एबा गोजोर थाबाय थागोन होननानैबो बुङो। लोगोसे भारत हादरखौ गियानजों बुंफबनाय मोनसे हादर होननानैबो बिथाङा बुंबावो। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प बराय फोरबोआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे गोबां केबिनेट मिनिस्टार बिथांमोनहा बाहागो लानानै डनाल्ड ट्राम्प बिथांखौ बरायफायो। डनाल्ड ट्राम्प बिथांनि भारत दावबायनायनि गेजेरजों भारत हादरा फैबाय थानाय समाव गोबां मुलाम्फा जागोनखौ मिजिंथिनो हायो। लोगोसे डनाल्ड ट्राम्प बिथाङा भारत आरो आमेरिकानि सोमोन्दोआ अराय गोजोरै फोथायजाथाव महरै थालांबाय थागोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे भारतखौ गोबां बायदि बायदि रावजों बाख्नायनायनि गेजेरजों दिनै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ फोजोबो।